খুব मोजां मोनदों कारण अपेला राभाया राभा जनगोष्ठीनि प्रथम आइजो बिथाङा राभा जनगोष्ठीनि जे खामबां बे खामबांनि उपराव रिसार्च खालामनानै खामबां दानायनि थाखाय बे राष्ट्रपति पुरस्कारखौ मोननाय जादों बिथाङानो प्रथम दा आं बिनि थाखायनो फैदों जे आं 1996 आव जेब्लानाखि प्रथम एमएलए हिसाबै बे ओनसोलाव आङो खामानि मावदोंमोन देरहादोंमोन दा एमएलए हिसाबै आं बेजों बहुत समय बेबादि पाब्लिक फांसनाव लोगो मोनबाय थादोंमोन आरो आंहा गोसोआव दं खुब सम्भब 98 जोंनि बे काजिगाव एमबि स्कुलनि प्रांगनाव बै समावहाय जोङो थार्ड डिस्ट्रिबिउसन खालामदोंमोन आरो बै थार्ड डिस्ट्रिबिउसन खालामनाय समाव बे अपेला राभाखौ जोङो लिंहरनाय जादोंमोन लिंहरनाय माने भिडिअआ बुंदोंमोन दिनैहाय जे रायजोफोरनो थार्ड सालखौ बेवहाय बितरन खालामनाय जागोन गतिके राभा जनगोष्ठीनिफ्राय राष्ट्रपति पुरस्कार मोननाय अपेला राभाखौ लिंहरनानै बिनि आखाइजों होयोबा मोजां जागोन नामा सार होननानै भिडिअआ एडभाइस खालामनायाव आं माने बिथांखौ लानानै थार्ड सालखौ डिस्ट्रिबिउसन खालामदोंमोन आरोखि बै समाव आं मोनसे बेखौ आं रिकुवेस्ट खालामदोंमोन जे अपेला राभाया आंनिफ्राय बैसोआव 7 बोसोर उन्दैसिन थेवबाबो आं बायदेव होननानै बेखौ सम्बोधन खालामोमोन आं बुंदोंमोन बायदेव नोंखौ जे दिनै थार्ड साल लानानै डिस्ट्रिबिउसन खालामबाय आं एमएलए गतिके फै सानैजों एसे राजनिति खालामनानै जायगाखौ एसे मोजां धरननि एसे फोसाबनि बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन बिथाङा एकबारैनो फंसे बाथ्राजोंनो ओरैबादि दिनाय खालामदों आं थाङा सार आं थाङा आङो राजनितिक फोथाराव आगान होआ दिनै नोंथां लिंहरनायखाय बे थार्ड साल डिस्ट्रिबिउसनखायसो आं फैदों खिन्थु आंहा आंनि खामाय जाथिनि थाखाय आं जे खामायखौ मावगासिनो दं बे खामायखौ मावनायावनो आंहा समय गैया गतिके आं राजनितिकआव जड़ित खालामा बै दिननिफ्रायनो आं मिथिदों जे बे हिनजावसाया बे आइजोआ जाथिनि थाखाय जथेस्थ' खामानि मावलांनो हागोन होननानै दिनै नुबायना हिसाब गैयै बादि माने बान्था दङ आरो बधय बुहुमाव खमसे खम 40-40तासो फरेनाव थांनानै प्राइज मोननायबो बेहाय दिनैहाय आङो जिनिसफोरखौ नुदों गतिके बिथांनि जे दिनै बे आध्यासात्वआव राजहुआ आध्यासात्वआव फैनानै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय